गिबियाव इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनो लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै गाहाम हामलायनाय जासिहरनाय जायो। आरोबाव नोंथांमोनखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव दिनै खनसेबाव प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बरायनानै लानाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव दिनैबो मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङैनो थाबाय थानो हाथों आरो जों प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ बाख्नायबाय थानो हाथों। बुहुमनि मानसिफोरा गावनि थांना थानाय समाव गोबां खामानि मावनो थाखाय मिजिं सुजुयो एबा सिमांफोर सुजुयो, नाथाय जेसेबांखि सिमां सुजुआ मानो गावनि सिमांखौ एबा मिजिंखौ साफ्रोमबो मानसिया जाफुंसार होजोबनो हाया। गोबां मावनो सानो नाथाय इसेल'खौनो जाफुंसार होजोबनो हाया। गोथार बाइबेलनि गितफोराव 37 नाम्बारनि 5 सिरियाव बुंदों, गावनि थाबायगोन लामानि सिन्थाखौ फोरबुनो गथायनानै बिनियाव बरसा खालामदो अब्ला बिनो मावफुंगोन होननानै लिरनाय दङ। बाइबेलनि बे लिरनाय बाथ्राया नंखाय नङा, बियो सैथो बाथ्रा। मानोना जोंनि मावनाय दांनाय गासै जोंनि थांखिफोर लानायाव इसोरनि आखाइ दङ। बेनिखायनो जोंनि साननाय मानिखौ जोङो जाफुंहोनो हाया। इसोरा गावनि गोसो बायदिसो जोंनि थांखि लानायखौ जाफुंसार होयो। जोंनि सिमांखौ मोगथां महर होग्राया आरो जोंनि मावनो लानाय खामानिखौ जाफुंसार होग्राया फोरबुआसो, बिसो मावफुंनानै होयो। बोसोन बिजाबनि 3:6 सिरियाव बुंदों, मोनफ्रोमबो खामानियाव फोरबुखौ गोसोखांनानै मावदो, बिनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। बेबादिनो जोंनि बुहुमाव थांना थानाय समाव जोंनि थांखिफोरखौ होसोनायाव जोङो गोबां दुखु खस्थ' सैसोनो गोनां जायो, जोङो सहायनो गोनां जायो। गोबां खस्थ'नि गेजेरजों मावफुंनो नाजासेयावबो खायसेनि थांखिया फेलें जायो आरो खायसेया जाफुंसार होनो हायो। नोंथांनि आरो आंनि थांखिया आरो जोंनि थाबायनाय लामाया फोरबुनि इस्सा बायदि जायोब्ला बियो खुसि जायो आरो बियो गाव खुसि जायोब्ला जोंनि थांखिखौ जाफुंसार होयो। फोरबुआसो जोंनि थाबायनाय आगानखौ फोगोमनो नांगौ। बेनिखायनो गोथार बाइबेलनि गितफोरनि 37 नाम्बारनि 23 सिरियाव बेबायदि लिरनाय दङ, सोरबानि आगानफ्रा फोरबुजों फोगोमजाब्ला आरो बिनि थाबायनायाव फोरबुआ खुसि जाब्ला बियो गोग्लैब्लाबो खुग्लुबनानै थानाय नङा, मानोना फोरबुआ बिनि आखाइयाव हमथायो। फोरबुजों जोङो लोगोसे थायोब्ला जोंनि थांखि होसोनायाव जोङो फेलें जाब्लाबो आरो गुबुन जोंनो मोनसे गोथों लामा फोरबुआ दिन्थिनानै होयो आरो बे जोंनि गोथों लामा इसोरनि दिन्थिना होनायजों जोङो थाङोब्ला जोङो बेखै आवगायलांब्लानो जाफुंसार खालामनो हायो। बिनिखायनो जोङो मावनायनि सिगां जोङो मावनो लानायखौ जोङो इसोरनो दिन्थिनो नांगौ आरो बे इसोरनो जोङो दिन्थिब्लाथाय जोङो माबायदि मावनांगौ, माबोरैहाय मावनाङा, जों बेफोर गासैबो गियानखौ जों इसोरनिफ्राय मोननो हायो आरो बे इसोरा गावनो जोंनि लागै मावफुंनानै होयो। आं बारा गोबाव खालामनो सानासै, दिनै बेखिनियावनो फोजोबनो लाबाय। दिनैनि बे सुंद' भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो बाइबेल शास्त्रनि हेफाजाबै सोलोंनो हाबाय। दिनैनि थाखाय एसेनोसै। खुलुमबाय। आमेन।